खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो मोजां मोनगोन होननानै। दा आङो जि ओंख्रि संनो जानो नागिरदों बेखौनो नोंथांमोननो देखायनो सानलायबाय। थ' बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। लोगोफोर आंना थास' फेन्थाजों नाजों जाखालायनोसैलाय। जा गोथाव मोनखायो आंथ' थास' फेन्थाजों नाजों। आंलाय आरो माखौथो गोथाव मोना, खालि जानाया लहाखौल' बार। सोबखौनो गोथाव मोनो आं। बेखौनो संनानै जानानै नोंसोरखौ लुबैथे खालामसैलाय लोगोफोर। नायलांबाय थादो। नायाव सारनानै लानानै फुननानै लाग्रोनोसै एसे। बयबोथ' रोंखागौ होनबाबो आङो बोरै संना जायो नायदो बुन्दु हखल। संख्रि गरनैसो होनोसै जाहाथे थावा सिदेरबा आंनाव थाव सिदेरबाथाय आंनाव जाहाथे थिफुआ, बेनि थाखायनो थाव संख्रि एसे होबाय आरो। सारायाबो दुंखाबाय। थाव नाखौ होनोसै। हासिबानिखौ खावना जाबाथाय हासिनाया खारोनो आरो, माने हासुजायो बिसिनायाव। हासिनाया जानला मोनला हासिनायाव नङा दै, माने बिसिनायाव जायगायाव हराव हासियो बेयाव बे नाखौ जाबाथाय हासुजायोनो आरो। लागासिनो खोनादोंसो आंबो जानायाखै। हासुजायो नालाय हासुजासो जानाय। हराव हासुजाग्रा बेखौ खावना जाबाथाय हासुजायोनो आरो बिसिनायाव हासुजाबाय। दानिया पियाजखौ होनोसै। पियाजखौ थास' होनोसै। थास'खौ संख्रि एवफ्रामसै एसे। आंहा एसे एवफ्रामोसो आंनिया थास'खौ। सोरनाबा दैखौ फुदुंग्रोनानै माने थास'खौ रुग्रोनानै लायो। थास'खौ रुग्रोनानैसो उनावहायसो थाव सेरनानै होयो। आंनिया खिन्थु डाइरेक्ट थास'खौनो एवफ्रामखायो। बेलेगना थास'खौनो रुग्रोना लानासो उनावसो थाव होयो। बुहुद बेलेग थायोना ओंख्रि संनायाबो। आंना सिम्पोलसो। थाव लागेदा थाव गोथाव दा लागेदा जा।
थास' बायदिसिना देना लाबाय उनाव जमानो बानलु थुलुंफोरजोंहाय बानलुनि रानिखा नालाय अखाबो हागोन नामाथाय दोमैलुलु सान्दुंबो गैया अखाबो गैया दिनैनि दिनालाय दोमैलुलु रैरुबदों सान्दुंबो गैया अखाबो गैया दिनैनि बोथोरालाय थास' ओंख्रिखौ गोथाव जागोन थास' ओंख्रिया माथो दानफोरनिखौनो संबा मानोबालाय दिनैहाय संखाना थास' होननाय बुस्थुआनो माने थास' दंफां थास' बेदर थास' बिलाइ थास' मिथियानो माने ओंख्रि संनानै माबा दानख'नानै ओंख्रि सङोबाथाय थास'आ मानोनो दिनै नायखानोसां दानख'नायना अखा हाथारगोन बायदि मोनबाय आं दिनै दोमैलुलुनो हालदिया फंबायखौ एसे होना लानि र' टिसु पेपाराव हालदिया गैयाबा ओंख्रिया साइसनि जाया गोथाव जायाबाबोथ' साइसनि जानांगोन ना नङा होनबा बुन्दुफोर सनाफोर जोंहानि आब'आ बे भिडिअखौ नायदोंबाथ' लुबै खाथारगोन बे सोरखौबो बे गुवाहाटियाव थानाय आब'न्दा नोंखौ होनदां नोंखौथ' फार्स्ट खिन्था मोनजाफेरथ्राखैलै मानो जादों मोनजादोंबाबो बिनानाव संनायखौथ' लुबैखाथारगोन लुबैदोंबा खोमेनावहाय एसे लुबैनाय दिन्थिहरबानो जाबाय आब' दाना बानलु देना लानायखौ होनोसै मस्ला मस्लि बानलु देना लानायखौ जाखांहांबायना लोगोफोर दाना दै होनोसै आरो गोदौ होखाना लानायमोन गोदौ खाथारनायखौ दुंखाथार होनोसै गोदौ होनोसै माने रुइहोनोसै बे रुइबानो नाखौ होनोसै रुइखाथारबायमोन एसे सोरबा सोरबा मायाबा सोरबा सानबाय मायाबा रुइलायलायबाय अब्ला दिनैबा हले ओंखामा थोरसिथामसो हाबखागोन आंनिया दैखौसो होबावनांगौमोन ना एसे होबावनोसै ना होनायनिबो खोथा दं ना मोननायनिबो खोथा दं थाथ'दोंसै खोबना होनसां दसे गोदौबाय थाथोंसै आरामनो गोदौगासिनो माथो थास'आलाय आस'नो आं गोदौनो थिनागारानो गोदौबाय आस' सिगां थास' आस'नो हाला सोर गोदौनो होनायनिफ्राय दानो आं सिलासो गोदौमोन ना आयै सिरबायसो आगोमायानो लस जाबायलै थास'आबो हारसिंनो गेब्लेलाजोबखाबाय नै सागन होनाया मोजांसिन सागन सारलाबायनोसै आं साग्रोसै दे गुन्दैफोर ना होनानै
Sebentar saja. India boroku kejini मैगंआ गोथाव जानानै हाफ्लेना लाखाबाय आङो आगोमा दुन्दियानो जा गोथाव जागासिनो बेयो आं संनाया थास' पेन्टासो गोथावथ' जानानै थास' ओंख्रिया बन्द' खरिया दङ आब्रा मोनबाय जानोसै ओंखाम नै जानोसै Manaखै माने मोनाखै आं खोथायावसो बुङो ना आं बिथिं मानो नाहरबाय थादों माने बोरमाफ्रा सिलायाव खासि खालामगासिनो दं बेखायनो नाहरनांगौ जादों